दावागुरि गामिनि दोंसेल' लामा जुब जुब अखा हानायजों दिनैनि हराव गिसि खालांजोबनानै सिलिंखार जायो। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव रायजो जानाय हाथिसार ओनसोलनि दावागुरि गामिनि दोंसेल' लामाया जुब जुब अखा हानायनि थाखाय गिसि खालांजोब्बाय। बेखौ गामिनि गावबुरा आनाराम बसुमतारिया खौरांगिरिनो फोरमायदों दि बे लामाजोंनो दै लायनो थांनाय लोमजानाय बेरामिखौबो लांलाय लाबोलाय खालामो, खस्थ' मोनसिगोन होननानै बिनिखायनो दानि सरखाराव थानाय दैदेनगिरिफ्रा थाब नायसननानै राहा लानो खावलायहरो बिथांमोना। बियो दावागुरि गामि फार्स्ट नाम्बार। बियो माने दिनै मोनायाव अखा हानानै दै फैनानै खुरजंदों आरो। ओमफ्राय बे लामाजों न'खरसे बायदि थांलाय फैलाय न'खरसे माने गुबुननिफ्राय फैनायाबो बेजों थावायो, बेनो मेन लामा आरो। ओरै रैसुमैगुरि दङ, ओरैजाय साहा दावागुरि दङ, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय बेजों बे लामाजों हान्थियाबा जेबो राहा गैया आरो। माबायदि फैयोबा बेखौहाय मोजां खालामनो हागोन? बे बुस्थुखौहाय प्रटेक्सन होनांगोन आरो, जाहाथे दैया बेजों फैनो हाया, बेनि थाखाय मोनसे प्रटेक्सन खालामना होनांगोन आरो। प्रटेक्सन होबाबो लाखिनो हागोन बायदि मोनाखै, बेवहाय ड्रेनफोर होयोबा? औ, ड्रेन होयोबा मोजां जागोन। प्रटेक्सनजों लोगोसे ड्रेन होनांगोन आरो। नोंसिनि लुबैनाया मा? जोंनि लुबैनाया बेनोथ' बेखौ दानि जे सरकार बिथांमोना जेन बेखौ थाबैनो बानायफैयो, बेखौनो जोंनि खावलायनाय आरो जोंनिफ्राय। बे माब्लानिफ्राय जायो? बे माने बोसोरै जायो आरो बेबायदिया, बोसोरै दैलाङाव जायो। मैया समनि गेजेरावथ' बे मोजां जानो हागौ। मैया दाख्लै मोजां, एसे मोजांमोन आरो। दाख्लैनि खनसे अखा हानायाव एसे जादों, ओमफ्राय दिनै हराव रासिन जानानै थाबाय आरो। दैज्लां बोथोराव जोबनो थाङाखै, मास मोननैसो दंबावो। बे मास मोननैसोआवहाय बिदि अखा हाबाय थायोब्ला माबायदि अबस्था गोलैगोन? बेथ' गाज्रि अबस्थायाव गोलैथारगोन, एकदम बे खुरलांजोबथारगोन आरो। सिङाव माने बाला गोजा नालाय बुस्थुआ, एसे अखा हाबानो बोहैबानो माने खुरलांजोबो आरो। बालाजों अन्थाइजों नालाय बुस्थुआ, गोरा हा नङा। सोरबाफोर बेमार आजार जायोबा गारिफोरजों लाना थांनो हानाय माबा मोनसे बेबस्था जानो जाहैबाय? बेबस्थायाथ' गारिजों लांनो हानायनि जेबो बेबस्था जाया बियो। दै रोगानो मानो बिराद उसुबिदायाव गोलैयो आरो जोङो दा। दैया साइकेलजों रोगायो, बांसिनानो हिनजावफोर रोगानाय जायो आरो दैया। हौवाफ्रा हाजिरा मुजिरायाव थांनाय, ओमफ्राय हिनजावफोर रोगानाय जायो आरो जोङो।